खुलुमबाय जतनो चिनी मीडिया फ्रेंड्स ककबर मीडिया नि जता दंरकनो लामसबो जों दिनै नरकनो मारिं माने हिंके चिनी हेल्थ डिपार्टमेंट नि कायसा ट्रेनिंग न तियै मिस अंडरस्टैंडिंग इंलाय तंखा सोशल मीडिया रको गोबां बरक आबनो कक सालाय तंखा चिनी मकल कालायखा जोंनो बुइफुन रखे साहारबायखा आबनो ति क्लियर खायनायनि बागै नरकनो मारिं मानिसे जों थांनाय 27 तारिख 26 तारिखआव जों TTADC चिनि हाफांनि हेल्थ डिपार्टमेंट नि बाखातै जों थांनाय बसक तारीख खाबो 17/6/2017 जाखा जों कायसे एडभार्टाइजमेंट टीवी वो 17/7/2022 एडभार्टाइजमेंट खायै पत्रिका वा एडभार्टाइजमेंट खायै जों एप्रेंटिसशिप नि बागै जों चिनी और नार्स कोर्स खाई फेजा अथच बरक एप्रेंटिसशिप नबनो नार्स ट्रेनिंग खाई फेजा अथच बरक कुनु जागा प्रैक्टिकल मा खलायाको अबाहाय कयेकजन चिनी थानि दरखास्त रि फेजा जोंनो ट्रेनिंग रिदि खमुलुङो खेरेंबार हॉस्पिटल जेबन राज्य सरकार बाहायनो जत डिविजनल हॉस्पिटल रोगो अमहायके रिदि स्पेशली आगरतला IGM रो GB हॉस्पिटल TTMC अबहायके रो जों बाहायनो चिनी एग्जीक्यूटिव कमिटी को साब लायखा कताल 5 जंगै फाइद्रुप नार्स कोर्स खाये बरकनो जों स्किल डेभलप खायनायनि बागै ताइबो काहामके प्रेक्टिकल तंनायनि बागै जों फायदि जों बाहायनो मेन पावर चिनी और बाहायनो बरक 6 मासनि बागै जों बाहायनो आबेके ट्रेनिंग खायरिनाय बरकनो तालो 3000 खायै ट्रेनिंग नि बागै जों बरकनो तालो 3000 खायै रिनाय एके तंना निशानानि बरकनि ऊपर नंनाय एके जों बाहायनो अबहायके चिनी ADC नि बिसिङाव तंनाय प्रसारक जारा नार्स कोर्स कंप्लीट खायै फैनाय नगाहायनो आसु